खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव बैसागुनि दोंसे शायरि लानानै फैदों। शायरिखौ दैथायहरदों डियार बय अफिसियेल डिस्ट्रिक्ट नलबारिनिफ्राय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामलांगोन। ओइ मावजि सना, बैसागु बोथोरा फैगासिनो। दंफांनि बिलाइफोरा खिलिसिगोन, दाउ खौवौआबो गाबफैलायसिगोन। जुदि नोंबो मिथिंगा बायदि सोलायलांनायमोनब्ला बै रागा जोंनाय नांज्लायनायफोरखौ जुदि गासैखौबो बावगारनानै आरोबाव जुदि फिन गोदानै आंनि जिउआव फैफिननायमोनब्ला बैसागु बोथोराव गोदान मिजिं लानानै नोंजों लोगोसे बैसागु रंजागौमोन सना। बैसागु बोथोरनि गिबि साननिफ्राय जोबथि सानसिम मिस खालामगोन सना। आइ मिस इउ मावजि।